रायमना माहारियारि पार्कआव बेरायनो फैग्रा दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांमोनाबो रायमना माहारियारि पार्कआव बेरायफैनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। रायमना माहारियारि पार्कआव बेरायनो फैग्रा दावबायारिफोरनि सुबिदाखौ नोजोर लाखिनानै दिनै रायमना माहारियारि पार्क थांग्रा लामा सेरावनो पिंकु नार्जारी मुंनि सासे लाइमोना गोदानै फिनजिलिन मुंनि गंसे रिजर्ट खुलिदों। बे रिजर्टखौ बेखेवनाय हाबाफारियाव बर'नि मुंदांखा इउटिउबार डक्टर अल्फ्रेड बसुमतारीया नुजाथिफैयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे रिजर्टआव नोंथांमोना गोजौ थाखोनि थानायनि सुबिदाजों लोगोसे खुदियाफोरनि गेलेग्रा गथ'सा पार्क आरो गोथाव गोबां जाग्रा आदारफोरखौ मोननो हागोन। बे रिजर्टआव नोंथांमोना थाफैनो गोसो जादोंब्ला आरो गोबां बाथ्रा मिथिनो गोसो जादोंब्ला 60011333711 आरो 9707409009 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जोबोद रंजानायनि बाथ्रा जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलावहाय, मानो होनबा बे रायमना नेशनेल पार्कनि बे साखाथि मेन गेटनि सिगाङावनो दिनैहाय बे फिनजिलिन रिजर्ट बेखौ अपेनिं खालामबाय। बे फिनजिलिन रिजर्टखौ अपेनिं खालामनाय मानि जोंनि ओनसोलाव डेभेलप जानाय, मानो होनबा बियो मोनसे इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि रिजर्ट, बिराद माने लाक्जारियास स्टे खालामनो हागोन। दा इनफ्रास्ट्राक्चारा आपग्रेड जाबाय नालाय जोङो माने बिदिनो मोजां टुरिस्टफोरखौ बेरायहोनो बे रायमना नेशनेल पार्कआव लाबोनो हासिगोन, मानो होनबा सिगाङावहाय बेबायदि लाक्जारियास स्टे गैयामोन। बेनि थाखायनो माने गोबांथार आलासिफ्रा फैनो नागिरबाबो फैनो हायामोन, मानो होनबा थानायनि थाखाय बेफोरबायदि सुबिदा गैयामोन। दिनैहाय बे फिनजिलिन रिजर्टआ बे रिजर्टखौ अपेनिं खालामनायनि उनावहाय जोबोद मोजां बे थानायनि बे फेसिलिटिखौ होबाय जोंनि बे रायमना नेशनेल पार्क एबा बे रायमना साखाथियाव। बे नङाखि माने बे माने लाक्जारियास बा माहाजोन टुरिस्टफ्राल' फैनानै थाफैगोन, बे नङा। माने माखासे मोजां टुरिस्ट माहाजोन टुरिस्टफ्रा फैनानै थाफैगोन बाहाय। बेजों लोगोसे बिसोरो थांनानै आरो खिन्थाहैबावगोन एडभार्टाइजमेन्ट, अमुक जायगायाव बिराद मोजां बिसोरनि हस्पिटेलिटिसफ्रा बेबायदि थानायनि थाखाय सुबिदा दङ। बेजों लोगोसे बाजेट हमस्टे बेफोरबायदि दङ। बेनिफ्राय सेरजा इक' कटेज, बेबो सिगांनिफ्रायनो बेनो फार्स्ट रिजर्टमोन बियो। आरो बाटारफ्लाइ, बिदिनो गोबांथार माने डेभेलप जागासिनो दं। बेफोरबायदि डेभेलपमेन्ट जानाय मानि जोंनि ओनसोलाव डेभेलपमेन्ट जानाय, गोबांथार टुरिस्टफ्रा बेरायनो फैगोन। बेजों लोगोसे थानायनि जोङो खामायनो हागोन, बा टुर गाइड जानानै खामायनो हागोन, बा गारि सालायनानै दखान होनानै ना मैगं फिथाइ सामथाइ बायदिसिना फाननानै जोङो डेभेलप खालामनो हागोन। दा गोबांथार टुरिस्टफ्रा बेफोरबायदि सुबिदा थाबासो बेरायनो फैगोन। आरो लोगोसे जोङो सोलोंनांगोन टुरिस्टफोर फैयोबा जोङो माबायदि वेलकाम खालामनांगौ, माबायदि हस्पिटेलिटि होनांगौ। दा लासै सोलोंलांगासिनो दङ। बेनि थाखाय बै रायमना गल्डेन लेंगुर इक' टुरिजम ससाइटि, बिसोरो बिराद माने खामानि मावगासिनो दं। मारैहाय लकेलिटिखौ जोङो मान सनमान होनानै जेन'ब्ला टुरिस्टफोरजों रायलायनो एबा हस्पिटेलिटि होनाय, बेफोरखौ बे रायमना गल्डेन लेंगुर इक' टुरिजम ससाइटि बिसोरो ट्रेनिं होगासिनो दङ। दा बेफोरबायदिनि थाखायनो जेसेबांखि टुरिस्टफोर फैदों बे रायमना नेशनेल पार्क एबा रायमना ओनसोलाव, मोजां फिडबेक दिनैसिम माने बुलाय सोलाय नांलाय खमलाय बिदि जायाखै, माने बदनाम मोनाखै। आरो आं आसा खालामो बे लकेलिटिनि जेसेबांखि जोंनि रायजो राजाफोर दङ, नोंथांमोनहा बेबायदिनो वेलकाम खालामगोन टुरिस्टफोर फैनायखौ आरो मोजां हस्पिटेलिटि होगोन होननानै। दा गुबुन हादर बा गुबुन ओनसोलजों जोङो कम्पेयार खालामोबा जोङो इनफ्रास्ट्राक्चारखौ बिराद माने आपग्रेड खालामनांगौ दं जोंनाव, मानो होनबा इनफ्रास्ट्राक्चारफ्रा दाबो गैया। बेफोरबायदि लाक्जारियास स्टे इनफ्रास्ट्राक्चारा बेनो फार्स्ट फिनजिलिन रिजर्ट। आरो बेजों लोगोसे जोङो गोबांथार आइटिनारि डेभेलप खालामनांगोन। जेरैहाय टुरिस्टफोर बे रायमना नेशनेल पार्कआव बेरायनो फैयोबा अनलि जिपसि साफारि खालामबाय, बेनिफ्राय गैला, मा खालामनो, बेबायदि जायो। जोङो गामि बेरायहोनो हानांगोन। जेनेबा गामिफ्राव जेनेबा गोबांथार मानसिफ्रा आखाइजों दानाय सि दानाय बेफोरखौ नुवाखै। जोङो बिदिनो मोननै मोनथामसो गामिफोरखौ मडेल भिलेज बायदि खालामनानै दोननांगोन। जोंनि बर' कालसारखौ डिसप्ले खालामनाय, दख'नाखौ मारै दायो, जोमग्राखौ मारै दायो, आर'नाइखौ मारै दायो,
हो बेजों लोगोसे जों माबायदि आबाद खालामो ना जेनेबा जोंनि बाख्रि बेफोरखौबो देखायनो हायो ना जोंना बर'फोरनावथ' बाख्रि दङ आरो बेजों लोगोसे जोंनि न'नि स्टाइला मारैहाय न'नि स्ट्राक्चारा गोबांथार जायगाफ्राव न'खौ मोनसेल' लुयोना बे रुम सिङावनो गासिबो जाजोब्बाय नाथाय जोंना मोनब्रैबो साइडआव ना सा खोला सोनाब सानजा सोनाब बेफोरबायदियाव जोंना न'खौ आलदा आलदा लुयो किटचेना आलदा जायो बेफोरबायदि मैगं गायनाय माइहुं जोङो माइहुंखौ मारैहाय खालामो बेफोरबायदि आरो बेजों लोगोसे गोबांथार बे फार्मिंफोरनि एग्रिकालसारनि जोङो बेफोरखौ देखायनो हायो आरो जोंनि जानाय लोंनाय नाफाम बर'खौथ' नाफाम होननानै मिथिगौ नाफामखौ मारै खालामो बेफोरखौबो जोङो डिसप्ले खालामनानै होनो हायो टुरिस्टफोर फैयोबा बेनिफ्राय राइस बियार बेफोरबायदि आरो ओमफ्राय बे फिथा हमनाय ना सिथाव सावनाय लारु सावनाय बेफोरखौबो जों मोनसे आइटिनारि खालामनानै देखायनो हायोबा बिसोरखौ फोरोंनो हायो फिथाखौ हमोबा जोङो सिगाङाव माबायदि खालामनांगौ ना माइरंखौ अन खालामग्रोनांगौ बेनिफ्राय दै गुदुं फुदुंनांगौ बिदि स्टेप बाय स्टेप आरो फिथानि सिङाव मा होयो बेफोरबायदि आरो गोबांथार रोखोमनि जोङो माने आइटिनारि डेभेलप खालामनो हायो आरो आङो आसा खालामबाय रायमना गल्डेन लेंगुर इक' टुरिजम ससाइटि बिथांमोनहा आरोबाव बे आइटिनारि खालामनायाव आरो एसे वार्कआउट खालामबावगोन होननानै जाहाथे बे गुबुन जायगानिफ्राय बा गुबुन हादर बा कान्ट्रिनिफ्राय फैनाय टुरिस्टफ्रा बेफोरबायदि जोंनि कालसारखौ नुलांनाय बायदि आरो मोजां मोनलांनाय बायदि